होफैदों खोमा ना नङाबा मोनबाय जों उनाव होफैदों थालांखायाखै जों हरजोब्बाय डिसियाव थांगानो जोब्बाय जों थांगासिनो थानांगौ। आखाइ गोलाव मानसि नङाबा मोनबाय जों उनाव गावसिबो थालांखायाखै जों हरजोब्बाय डिसियाव थांनानै जों हरजोब्बाय बे हिनजाव गोदान होदों होननानै बुंलायगासिनो दंथारो माथो रायजोफोर। माने अरुणादयनि गोबां दावराव दावसि नङा होमबा रायजोफोर, नोंथांमोनहाबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुगासिनो दङ। दा आङो बे भिडिअखौनो लानानै फैदों रायजोफोर नोंथांमोननि सिगाङाव। नोंथांमोना जुदि नुलाङाखैबा आंनि बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो हागोन आरोखि ना। आं देखायलांगासिनो दङ, माने फुरानाखौ दाननानै होदों, ओमफ्राय गोदानफोरनो होदों होननानै बुंदों आरोखि ना। दा बेखायनो जायहा अरुणादय सिगांनिफ्राय मोनबोदोंमोन, बिथांमोना बिराद दुखुजों बुंदों आरोखि ना, मानो बिदि खालामनो मोननांगौ, होयोबा गासैबो होजोबनो हायो होननानै बुंलायसोदों आरोखि ना। दा जेखि जाया रायजोफोर, माने गोजामखौ दानदों, गोदानखौ होदों होनदों आरोखि ना। दा बे भिडिअखौ आं लाबोबाय, नोंथांमोना जायहा नुवाखै नोंथांमोना बे आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन। बे मासावहाय 1000 अरुणादय फैसाजोंनो बेस्राफ्रा माखासे गैयै मानसिफोर दङ, बिसोरो खथ' मोजां माने खरसा बरसाखौ सोलिनो हायोमोन आरोखि ना। दा बेबायदि दाननायाबो आंनि थाखायबो मोजां जायाखै, जा होदों होनांजोबगौमोन आरोखि ना, गासिबनिखौबो होजोबनांगौमोन। दा बेबायदि गोजामखौ दाननाय गोदाननो होनाय बे आंनि बारा थिग आं नुहुराखै आरोखि ना। जेखि जाया रायजोफोर लोगोफोर, नोंथांमोना बे गोजामखौ दाननाय आरो गोदाननो होनायखौ नोंथांमोना माबायदि मोनदों, नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरोखि दै। होमबा नायलांदो भिडिअखौ। होफैदों खोमा ना बियो जों बुजिनो हाया। नङाबा मोनबाय जों उनाव गावसिबो थालांखायाखै जों हरजोब्बाय डिसियाव थांदों जों हरजोब्बाय। जोंना जेखौ मोनो बेखौनो थिखांना होजोबखायो। बाहाय सोरबा आखाइ गोलाव मानसि दंफैयो नामा थाफैग्रा? जोंथ' बुंदों आं दा बेथ' बिसिनि मानसि जायो। आखाइखौ दानस'जोबगोन दै, बे हिनजावफोरनि माबासो। जोंनाथ' बिदि गैया, जा होफैदों बेखौ लाखिबाय थिखांबाय। जेनेबा बेबायदि जानो मोना, मोनसे एक्सेल बुखानो हरखाजोबनाय बे बुस्थुआ एक्सेलसो हरखाजोबबावनाय। एक्सेल हराखै होनदोंना बियो। मानो हराखै जाखो? एक्सेल जोंनो बुनानै लाखानायानो दङ, एक्सेला जोंनि सिगांनि फुराना एक्सेलानो दंजोबखायो, हरखानायखौ जों जिर'स खालामनानै लाखिदों। बे हाबजोबगोन, मानो हाबा जानो? बे बिरावलाय बोरै बे सेंग्राफोर दं, सोग्राफोर नाम। सोग्राफोर सेंग्राफ्राबो जों खबर मोनजोबखाबाय, बिसोरखौबा गैयानो जों मावनांगौबासो लेंहरखायोनो। दा मावनांगौआनो गैखाला, जोंखौ मानो लेंहरनो? बिसोरलाय जाहरखाबाय, बिसोर जेखौ 4 लाखनि बारा जाखाबायनो, बिनि हरनायनि माबायानो जाजोब्बाय। होमबा बै गोजामखौ दाननानै गोदानखौ सोजोब्बाय बे दानि सरखारनि मानसिफ्रा, बिसि जागोन ना? जोंनाव पलिटिक्स गैयालै। लेभेलाव मावग्रा। गोदान मोनैनि फैदों, जोंहा गोदान मोनैनि फैदों, गारजानानै दोननाय। अफिसाव बिदि गैया। होखानांगौथ' एथ' बोसोर बोसोरबाय जोङो। हाग्रामा बिलाइ जों मानिया। मासआव बिदि खालामनांगौ गैया खिन्थु। माथो गाहायावसो, गाहाय लेभेलावसो। मोनबाय थाबाय, गोदानानो गैया। ओमफ्राय नोंसोरथ' गोदान, जेनेबा जोंथ' पुराना मोनबाय थाग्रा मानसिया जोंखौ बिदि खालामना लानो गारनानै दोनदों। दा नों खोनाबाय, सेराव जिरायग्रा मानसि दंबा जों माथो हानो? बे मानसिखौनो जोंनो नांगौ दा। दा जों एसे बुजिला। गनाय नङा, बारग'नाय नङा। बे मानसिखौ नागिर, जोंनाव हाया, जों हाया। बिसिनि मानसि दा लांफिननांगौ होननाया नुवाखै नों? मा जोंथ' जेबो बुजियाखिसै, मा होनफैदों? माखौ फर्मखौ लांफिनांगौ? लिस्टखौ लांफिननांगौ ना मा होनखो? बेखौ सियारमोन ना मा? जा हरनाय लिस्ट सिगाङाव मोनसे, जेनेबा गोदान गोजाम गोदान नोंनो लानानै जा मोनसे लिस्ट दङ, दानि हाबनायखौबाबो हाबैखौबाबो फुराना जा दं बेखौबो लाफाजोबनानै एक्सेल हरफिननानै एक्सेल हरफिनजोबनानै बाहाय रिनिउवेल गैया। फुरानाया रिनिउवेल गैया बाहाय। गावसिनाव गाहाय लेभेलाव मा पलिटिक्सा जों आरो बे फुरा माबा गैया, रिनिउवेल गैया गोजामा। बे खोथा खोनायबायानो बे खोथा सुनायबाय, जोंनि हा गैया बाहाय। गाहाय लेभेलाव मोजां मोनदों दा नों खोनाबाय जेरै। मानो एक्सेल नांगौ? नांगौब्लालाय गोदान।